गारि सालायग्राफोरनि थाखाय दिवालीनि बाम्पार अफार गारियाव पेट्रल सोनायनि गेजेरजों नोंथाङा मोननो हागोन गिदिर बान्था औ नंगौ नोंथांमोनहा थारखौनो खोनादों मटर आरो मटरसाइकेल सालायग्राफोरनि थाखाय मोजां खौरां गसाइगावआव थानाय 30 नं राजा लामा सेरनि टेलिपारा रिलायन्स पेट्रल पाम्पआ पेट्रल सोग्राफोरनि थाखाय मोनसे बाम्पार अफार लानानै फैदों पेट्रल सोनायनि गेजेरजों नोंथाङा एक्सयूवी गारि मटरसाइकेल आरो मबाइलबो मोननो हागोन बे खाबुखौ नोंथाङा फैगौ डिसेम्बर दाननि 5 अक्ट'सिम मोननो हागोन बे खाबुखौ नोंथाङा माबोरै मोननो हागोन टेलिपारायाव थानाय रिलायन्स पेट्रल पाम्पनि बिगोमानिफ्राय मिथिना लानि नमस्कार लाग्रोनाय जाबाय सिगाङावनो आरो जोंहा दा आं सासे श्रीरामपुराव थानाय रिलायन्स पेट्रल पाम्पनि आं डिलार दा गतिके जोंना रिलायन्स कम्पानिया मोनसे दिवालीनि सोमोन्दै दिवालीनि थाखाय कालि फुजानि थाखाय मोनसे स्किम लन्च खालामदों बेयो जाहैबाय मा कम्पानिया अल इन्डिया बेसिसाव जागोन बे कम्पानिया माने एक्सयूवी गारि 10 खान होदों आरो बाइक 50 खान आरो मबाइल हेन्डसेट थागोन 150 खान दा बेयो जायनो थाव सोयो बिनि मबाइल नाम्बार आरो बिनि फन माबा गारि नाम्बारखौ जों एन्ट्रि खालामना दोनगोन बेयो 5 डिसेम्बराव बेयो माबा जागोन लटारि जागोन बे लटारियाव माने अल इन्डिया बेसिसाव जागोन बेहाय जुदि नोंथाङा जुदि खाफाल थायोब्ला नोंथाङा सासे मोनसे मोजां गारिनि बिगोमा जानो हागौ गतिके नोंथांमोनहा फै रिलायन्स पेट्रल पाम्पआव थाव सोफै सानफ्रामबो सोनो हागोन आरो जोंनि पेट्रला जोंना मोनसे क्वान्टिटि आरो क्वालिटि बेखौ जों मेनटेन खालामो सब समाय बेनिखायनो बाहाय माने खुनु सन्देहनि खोथा गैया सन्देह जानांगौ बाथ्रा गैया गतिके नोंथांमोना फै थाव सोफै आरो केशबेकबो मोनसे स्किम लन्च खालामदेरबावदों बे केशबेकआ जाहैबाय मा नोंथाङा थाव सोयोबा लटारियाव जुदि सिखारोबा लटारिया दैलि जागोन नोंथांनाव जुदि लटारिया खाफाल गोनांबा नोंथांनाव जायोब्ला नोंथांनाव मेसेज फैगोन बे मेसेजखौ जोंनाव देखायफैबानो जों बिनि फैसाखौ जोंनिफ्राय जों केस हरगोन बे माब्लानिफ्राय माब्लासिम बे 5 तारिख अक्ट'बरनिफ्राय डिसेम्बर 5 तारिखसिम सोलिगोन बेयो गतिके नोंथांमोना फैनानै थाव सोफै थाव सोयोब्ला नोंथाङा मोनसे गिदिर प्राइजखौ देरहानोबो हागौ फुटबल अनसायगिरिफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां फैगौ 9 अक्ट'बरनिफ्राय जागायगोन सेथि इन्टार 6 शेड्युल प्रिमियार लीग 2022 बिटिआर सरकारनि गेलेमु आरो लाइमोन अनसाय बिफाननि बानजायनायाव बे लीगनि मेचफोरा क'क्राझार चिरांनि बिजनी बाक्सानि मुसलपुर आरो उदालगुरिनि डिमाकुसियाव खुंफुंजागोन सा सानजा भारतनि 6थि फारिलाइयाव थानाय काउन्सिलफोरनि गेजेराव गेलेमु आरो लोगोआरि सोमोन्दोखौ गोख्रोङै लाखिनायनि थांखिजों बिटिआर सरकारा बे इन्टार 6 शेड्युल काउन्सिल प्रिमियार लीगखौ गिबि खेबनि थाखाय खुंनो सिगांदों बे लीगआव सा सानजा भारतनि मोनजि काउन्सिलफोर फारियै त्रिपुरा ट्राइबल एरियाज अट'नमास काउन्सिल खासी हिल्स डिस्ट्रिक्ट अट'नमास काउन्सिल जान्टिया हिल्स डिस्ट्रिक्ट अट'नमास काउन्सिल गारो हिल्स डिस्ट्रिक्ट अट'नमास काउन्सिल लाई अट'नमास काउन्सिल मारा अट'नमास डिस्ट्रिक्ट काउन्सिल सागमा डिस्ट्रिक्ट अट'नमास काउन्सिल कार्बी आंलं अट'नमास काउन्सिल डिमा हासाव अट'नमास काउन्सिल बड'लेण्ड टेरिटरियेल रिजियननिफ्राय गासै 10 हानजाफोरा बाहागो लागोन बादायलायनायाव देरहासार जानो हानाय हानजा एबा चेम्पियन हानजानो ट्रफिजों लोगोसे नोगोद 3 लाख रां सेथि रानार्स आप हानजानो ट्रफिजों लोगोसे नोगोद 2 लाख रां आरो नैथि रानार्स आप हानजानो ट्रफिजों लोगोसे नोगोद 1 लाख रां बान्था महरै होनाय जागोन बे सेथि इन्टार 6 शेड्युल प्रिमियार लीगनि गिबि बादायलायनायखौ फैगौ 9 अक्ट'बराव उदालगुरि जिल्लानि डिमाकुसि मिनि स्टेडियामाव बेखेवजेनगोन आरो जोबथा एबा फाइनाल बादायलायनायखौ क'क्राझारनि साइन्स सेन्टाराव खुंनाय जागोन